हेल' लोगोफोर, आंनि दिनैनि बेलासिनि ब्लगाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ मोजां मोनगोन आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। स' लोगोफोर, आं दहाय थांनाय फुंनि ब्लगावहाय बुंखादोंमोन आरो जोंना बोरायाहाय बाइकखौ गुवाहाटियाव फाननो लांदों होननानै। ओमफ्राय दा गाव बासजों फैफिनगासिनो आरो दखानाव होखांनानै। ओमफ्राय आं होनदोंमोन गोदानै बाइक लायनो थाङोबा आंखौबो लांफा होननानै आं बुंदोंमोन नालाय। दा लायनो थाखाय आंखौ लांफानो थाखाय ओंखारनानै फैनो थिनबाय आरो लामासिम। गाव न'आव फैफिनासै, डाइरेक्ट लामानिफ्राय लोगो हमनानै जों हावलियाव थांखासिगोन आरो लायनो। स' माखौ लाबोनाय जायो बेखौथ' आंनो खिन्थायाखै। जिखुनु नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा, माखौ पसन्द जायो बेखौनो लाबोसिगोन आरो। गारि लाग्राफोरखौ बिराद रागा जोंदों ना नों? लावथि लानानैसो बुगोन नामा नों? गाबोन लायबा जायामोन अखानो। जमनानै थाखा दा। नांगोन नोंसोरखौ बिराद रागा जोंनासो थाखाबाय खिन्थु। बुजासिगोनसो नोंसोरो। नुवाबा नुथाराखैनि माने लाथाराबा फाग्लासो जाजोब्बाय इसोरो। मा बुंबावगोन सोरजोंलाय। आंनि नङाबा जाथारला आरो। हाइरड मोनसै। दाबो फैयाखै आरो मानसियानो सौफैयाखै खोमा। ओइ हाइरड मोनबाथाय बै गारि खारबाय दं। दै जोबनै जोंना लामाया, बेयाव दालां दंमोन बायबाय दालाङा। बिदिनो थांनांगौ खस्थ'नो। दालां गैया लामाया। अ जि मोजांमोन जायगाया बेहाय। जोंहानि लामाया बिदिसो। मोनफैबाय, इसोर दासिमबो फैया। नै आं मोनफैलायबाय, दालां मोनफैलायबाय। दालां बायनाय मासि मोजां बे बिफाङा नै। बाहा पाहाराव गाखोनाय बायदि मोनलायदोहाय। पाहाराबो ओरैबावसो, इलाय पाहारनिफ्राय साबसिनसो। मासि मोजां बे फुलिया। खासिया गोरा। दालां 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 आयै, दैमा दैसायाव हाग्रा बंग्रा जाजोबलांबाय। माबायदि हाग्रा बंग्रा जाजोबलांबाय? जोंना आइया लामानि थासारिफोरखौ नुनानै मेथाइ खनलायलायबाय आरो। बिमा फिसाजों रायलाय रायलाय लामा रडखौबो मोनफैबायानो। ओमफ्राय जिखुनु दखानाव सौहैबा देखायबाय थासिगोन लोगोफोर, माबायदि गारिखौ लाबोनाय जायो। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा।
गासिबो जाजोब्बायानो। जिखुनु दा कागजफोरखो थिक खालामना लादों आरो बियो गावनिनो नामाव नालाय सिगनेसार होदों, क्लियार खालामदों आरो। जिखुनु दा फाइनाल जाथारबाय लोगोफोर। ओमफ्राय बेनोसै आरो, नायबाय थादो माखौ लाखो जोंहा। ओरैहाय फुराना सिनारिफोर दं नै, बेसे मोजां नायनो थाखाय। आं बेखौ नायखोफ्लांबाय थादों आरो दहाय।